हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय थाबाय। दायो आङो बेबायदिनो चिरां डिस्ट्रिक्ट खयला मैला बाजारनि एटाच नैबे बाउन्डारियानो जादों जाहैबाय हस्पिटाल। दा बिनिनो एटाच नैबे जायगाखौहाय क्लिन खालामगासिनो दङ। नै बै जिसिबिखौ नुहुरदों हनै जिसिबिया क्लिन खालामगासिनो दङ। दायो बेयावहाय बेबायदिनो पावार साबस्टेशन बानायनो थाखाय थांगासिनो दङ। नै नायनानै लादो ओरैबायदि क्लिन बानायबाय। जोङो सिगां बेबायदिनो कारेन्टफ्रा बिजनिनिफ्रायसो फैनाय जायोमोन। दा बुहुत खस्थ'मोन जोंहा लाइन मोननो थाखाय। मालाबा समाव बार फुंखा बारनायनि गेजेरजों दंफां लाइफां बायथेनानै बेबायदिनो कारेन्टखौ मोननो थान जायोमोन। दायो जोंना कारेन्टआ बेबायदिनो ओरैहाय सिदा हाग्रामा ब्रिजजों फैसिगोन, दाहलिगाव आरो ओरैहाय सापागुरिजोंहाय सिदा फैसिगोन। दा जोंना कारेन्टनि थाखाय खुनु प्रब्लेम जानाय नंला। दा ओरैबायदि मोजां जासिगोन आरो दा नै बेफोरबायदि जायगाखौ फोसाबगासिनो दङ। बेवहायनो पावार साबस्टेशनखौहाय बानायसिगोन। दा ओरैबायदि मोजां जासिगोन। आरो बेजों लोगोसे दिनैहाय बेयावहाय जोंनिनो 31 नं सिडली समस्तिनिनो एमएलए सार जयन्त बसुमतारी बिथाङाबो सफैनानै दं। दा बिथाङा गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौ होगोन। नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजोंनो गासैखौबो खोनाजोबखागोन। आरो बेजों लोगोसे गोबांथार इन्टेलेक्सुयेल नेताफोरबो दं। बिथांमोनाबो बेबायदिनो गावबा गावनि बिबुंथिफोरखौ होगोन। अब्ला फैदो लोगोफोर, भिडिअखौ गोबाव खालामालासिनो नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजोंनो गासैखौबो खोनासंलांजोबदो। दा बेबायदिनो एमएलए सारा फिथा हास'नानै बेखेवनानै होबाय। नै नायनानै लादो। दा बेयावनो फाउन्डेसन खालामसिगोन आरो नै नायलांबाय थादो। दा ओरैबायदि समायना खालामदों। नै हाखरफ्रावबो ओरैबायदि बिबार आखिलायनाय जादों। नै दा बेयावनो फाउन्डेसन खालामसिगोन। ओरैबायदि समायना बानायदों आरो दा बेबायदिनो नालेंखरफोरखौ देखावनानैहाय बेबायदि होनाय जादों। नै नायदो नै आरो सिमेन्टफोरखौबो गला खालामनानै लाखाबाय। दा नायदो नै लोगोफोर, नैबेयावहाय फाउन्डेसन खालामसिगोन। आरो बेजों लोगोसे नैबेयावहाय मेटेलबो दोनफैबाय। आरो बेजों लोगोसे नैबेयावहाय बालाबो दोनफैबाय। आरो दा नैबेयावनो फाउन्डेसन खालामसिगोन। बेखौहाय जोंनि 31 नं सिडली समस्तिनि एमएलए जयन्त सार बिथाङानो बेखौहाय फिथा हास'नायनि गेजेरजों बेखेवखाबाय। नै बेफोरबायदि बानायलायदों आरोना। হোৱাৰ লগে লগে আসাম মালা যোগেদি ইয়াত বিজনেছৰ কথাটো আহি যাব। তো বিজনেছটো হ'বলৈ হ'লে আনইণ্টাৰাপ্টেড পাৱাৰ ছাপ্লাই নিশ্চয় লাগিব। আজি সেই প্ৰজেক্টটো হ'বলৈ গৈ আছে, কলেজ বনাই আছে, ডাঙৰ প্ৰজেক্ট এটা মানে অনুষ্ঠান এটা আহি আছে। আৰু অলৰেডি ইয়াত এক্সিষ্টেড যিবিলাক আছে সেইবিলাকো আমাৰ পাৱাৰ ছাপ্লাই নিশ্চয় লাগিব। ইয়াৰ দ্বাৰা মানে सोने पे सुहागा जैसा বস্তুবিলাক হ'বলৈ গৈ আছে। যে আজি নিশ্চয় ইয়াৰ দ্বাৰা এই অঞ্চলৰ যি সমস্যাবোৰ আছিলে এই সমস্যা নিশ্চয়কৈ নোহোৱা হৈ যাব। আৰু আসাম মালা প্ৰজেক্টৰ লগে লগে 7টা স্কুল হাই স্কুলবোৰত তাত কি হ'ব এই স্মাৰ্ট ক্লাছ অলৰেডি এই আসাম মালা প্ৰজেক্টৰ যোগেদি স্মাৰ্ট ক্লাছ বনোৱা হ'ব। আমাৰ কালামনৱ হাই স্কুল, আমাৰ আমগুৰি হাই স্কুল, এইফালে কাগৰাবাৰী হাই স্কুলকে আদি কৰি এনেকৈ ৰাস্তাত যিবোৰ হাই স্কুলবোৰ পোৱা যায় তাত মানে স্মাৰ্ট ক্লাছ অলৰেডি হ'ব। ইডিবি এছিয়ান ডেভেলপমেণ্ট বেংকৰ মানে ফাণ্ডেদি সেই ৰাস্তাখন বনোৱা হ'ব। অলৰেডি তেখেতসকল অফিচাৰসকলৰ লগত আমি এবাৰ বহিলোঁ, তাত অলৰেডি সিদ্ধান্তও হ'ল যে যদি স্মাৰ্ট ক্লাছ হ'বলৈ হ'লে ইয়াত নিশ্চয় আমাৰ পাৱাৰ ছাপ্লাই লাগিবই। তো এইকাৰণে আজি পাৱাৰ ষ্টেচনটো আমাৰ আগতীয়াকৈ হ'বলৈ গৈ আছে। আৰু সেই গোটেই সুবিধাখন যদি আমি খুব কম সময়ৰ ভিতৰত আমি পাবলৈ গৈ আছোঁ। তো এইটো নিশ্চয়কৈ আমি এই অঞ্চলৰ ৰাইজে যেনেকৈ পাৱাৰ ষ্টেচনটো পাবৰ কাৰণে যি এটা কষ্ট কৰিছিলে সেইটো হৈ গ'ল। এতিয়া বাস্তৱত আজি আমি আধাৰশিলা স্থাপন কৰিলোঁ। আৰু মই আহ্বান জনাব বিচাৰিছোঁ যে এই পাৱাৰ ষ্টেচনটোত যাতে কোনো কামত যাতে ইণ্টাৰাপশ্যন নহয়, ইয়াৰ বাবে আমি আপোনালোকে ক'ব নালাগে। আপোনালোকে যিটো পাৱাৰ ষ্টেচনটো পাই আপোনালোকে কিমান উৎফুল্লিত হৈছে, আপোনালোকে এইটো আপোনালোকক কথাই বতৰাই এইটো মানে আমি অনুমান কৰিব পাৰিছোঁ। সেইকাৰণে এই উৎফুল্লিতটো যাতে কোনো ইণ্টাৰাপশ্যন নহয়, পাৱাৰ ছাপ্লাইটো যাতে আপোনালোকৰ যেনেকৈ কষ্ট ভুগিছিলে ইয়াৰ দ্বাৰা এইটো নিৰ্মাণ কাৰ্যত কোনো যাতে পাব্লিকৰ যোগেদি বা তেনেকৈ কোনোবা কিবা এটা চক্ৰই এইটো যাতে
ইণ্টাৰাপশ্যন আনিব নোৱাৰে তাৰ কাৰণে আপোনালোকে নিশ্চয় যত্নপৰ হ'ব লাগিব ইয়াৰ সহযোগ নিশ্চয় কৰিব লাগিব আৰু মই আহ্বান জনাইছোঁ আমাৰ ডিপাৰ্টমেণ্টকো যে কোৱালিটিটো যাতে মেইনটেইন কৰা হয় ইয়াৰ নিৰ্মাণ কাৰ্য যাতে কোৱালিটিটো কোনো যাতে মানে কম্প্ৰমাইজ কৰা নহয় মই শুনিবলৈ পাইছোঁ যে 30% বিলত টেণ্ডাৰিং কৰিছে আৰু সেইটো যোৱা বছৰ যদিও হয় নতুন এটা ৰেট আহি গ'ল মানে আইটেমবোৰ তো পুৰাণা এটা ৰেট বুলি যাতে কোৱালিটিত যাতে কোনো মানে কম্প্ৰমাইজ যাতে নহয় এইখিনি নিশ্চয় আপোনালোকে সেইখিনি দায়িত্বভাৰ ল'ব আৰু আমাৰ গৰেও যাতে সেইখিনি আমি চোৱা চিতা নিশ্চয় কৰিব লাগিব আৰু সেই তেনেদৰে আমি আমাৰ এই অঞ্চলৰ যিটো এছেট আমাৰ সম্পদ হৈ গ'ল দেশৰ সম্পদ আৰু অকল দেশৰ সম্পদ বুলি নহয় আমাৰ নিসীমা অঞ্চলৰ সম্পদ বুলি আমি যাতে সবাই ধৰি ল'ব পাৰে বয়বো যাতে जोंनि सिमानि सम्पति होननानै साननानै लानो हायो बेखायनो लुफुंबाय थानाय समाव जाहाथे कोनो बाधा बिगिनि फैयाजासे जोङो बयबो जोथोन लालायनो हायो आसामाव लाफैगासिनो दं स्मार्ट क्लास जानो थांगासिनो दं बेयाव अलरेडि कलेज मोनसे जानो थांगासिनो दं लुगासिनो दं दा बावैनो हयथ' ओंखारगोन बियो 2023 नि जानुवारि ना फेब्रुवारि मासावनो कलेजाबो जोबहैनांगौनि मोनसे सिमा खानानै दंमोन दा बेबो जुदि जोबहैयोब्ला आरोबाव मोनसे गिदिर मोनसे फसंथाननि सिमायाव फैनो थांगासिनो दं बेबो जुदि जायोब्ला जा पावार साप्लाइनि जे कुनु बाधा गैयाजासे थाबथायाजासे पावार साप्लाइ जों मोननो थांगासिनो दं बेफोरो जोबोद मोजां जोंनिनो नैबे ओनसोलनि जौगानायनियाव मदद खालामगोन आरो जितु बे राजा लामा बायदि मोनसे लामा आसाम मालाया जानो थांगासिनो दं बेजों लोगो लोगोनो बेयाव गोबां रोखोमनि माखासे व्यक्तिगत भाबैनो जा राजहुवा माखासे प्रतिष्ठान अनुष्ठान प्रतिष्ठान निश्चय फैगासिनो थागोन आरो नोंथांमोननि ओनसोला जितु बे दा ओनसोला गय बागान दंसोगारो गाबोन हयथ' सुपारि मेकिंफोरनि माबा फिसा फिसौ फेक्टरिफोरबो जों लागायनो हागोन नङा होमबा आरो नैबे निसिमा ओनसोलनि गय दुनायखंजों औरे सालमारायाव बिराद मोजां मालाय मोनसे फेक्टरि बानायहैगासिनो दङ बे ओनसोलनिफ्रायनो लानानै थाङो गय दुनायखं दा बेथ' दिनैहाय बिराद मोजां मोनसे इक' फ्रेन्डलि मोनसे जिनिस बियो बेखौ जोङो बानायनो हायोबा थोरसि खुरै बानायनाय गय दुनायखंजों नङा होमबा बेफोर इन्डास्ट्रि हिसाब गैयै गय बागान दङ बेनि माबायदि जे बिजनेस जागोन मालाय खालामहैगासिनो दं बेफोरखौबो जों गाबोन खालामनांगोन नङा होमबा लामा जानाय लोगो लोगो गाबोन बेबायदिनो फिसा फिसौ माने मानसिफोरनि लामा हान्थिनायाव दसे समनि माने रिफ्रेशमेन्टनि थाखाय धाबा बानायगोन माबा बानायगोन साहा गलाफोर होगोन नङा होमबा बाजारफ्राव खैला मैला बाजारा दिनैनि बायदि थाबाय थाबा जानाय नङा बे बिजनेस मोनसे इम्पर्टेन्ट मोनसे जायगा जागोन बियो बेफोर गाबोन हयथ' माबा हस्पिटालफोर फैगोन गोदान गोदान आरो दिनै बिटिआर सुक्तिनि गेजेरजों गोबां जिनिसफोर दङ जायफ्रा हयथ' गाबोन नैबे ओनसोलावबो फैयाखौ होननो हाया अलरेडि मोनसे फैनायनि लामायावनो दंखासै आरोबाव बिदि जाबावोबा जोङो मा होनगोन जोङो बयबो बिनि फारसे सांग्रां जानांगोन रांखान्थि भाबै जोङो बोरैहाय सांग्रां जानो हायो मोनसे लामा जानाय लोगो लोगोनो बिनि कानेक्टिभिटिया मोजां जायो कानेक्टिभिटिया मोजां जायोबा जों जायखौ बेकवार्ड होनदों बे बेकवार्डनेसा गैया जागोन नाथाय जोंनि साननाय हनायाव सोलायनाया फैनांगोन साननाय हनायाव जोङो डिपेन्डेन्ट जानानै थायोबा जानाय नङा इन्डिपेन्डेन्ट जानांगोन जोङो साफ्रोमबो मानसिफोर बिजनेस लाइनाव जों थांनो हानांगोन नङा होमबा बिजनेस लाइनावबो दा बेखायनो नैबे पावार स्टेशना जोंनि थाखाय बैफोर बिथिङाव जोबोरैनो मदद खालामगोन जोङो मिजिं खालामनो हायो दा बेखायनो आङो गोलाव बुंला जे नोंथांमोना जिफोर खामानिखौ मदद होनानै जोबोद मोजाङैनो मावफुंनायाव हेफाजाब होबाय आं साबायखर जासिदों